Bustangni Chongbari wo keplai khlainani bagai janjani bodolno kra khlai hapango tubnani bagai sal kore yawi ongkhor laijak juta thangrung bodol rok abo haikeno tini 24 Ramchandraghat ni bising khobjak bot nong 35 Birchandra Thakur Para Village Committee wo Buskangni February talni Chidok Salmari wo Assembly Chongbari wo Batainai bubagrani chongjak sengkrang boromgonang Ranjit Debormani sinimung panda wo amsaini kwbangma lukurokno faimajak Khaikha bubagrani thanchano khapuri hamjaknai rokno kwbang budbai keplai khlainani kok kesarka 24 Ramchandraghat ni engai Batainai boromgonang Ranjit Deborma takurok bukurok agnorman koinani musungo जों TIPRA बुबाग्रा जेतु थानसावनानै कक साका जों थानसानि ककमा सिमा वानसुंनाय जों तिनि मुक्ति कलायनानै नायो अ हासिनि बुबाग्रानि तंमानि जरा कायसा जों सादिन तंमानि तिनि हा बुनियाको कसकै तिनि बुबाग्रा चे अ हानि बागै तिनि मुक्ति खिक्लायै तिनि बागै चबाव नखरनि मा तंसु ब जागा जों कलायखा ब जागा जों सगैखा वानसुगैनायदि तिनि बरक दीर्घ 72 बছर जों तामनि चबा खालायखा नक खुंसा मानानि खिथाय नक कायसा मानानि वाक बुसा मांनै मानानि खतों मानानि अमरनि चबा जों खालाय तमसु किन्तु चिनि हा कमामानि चिनि दफा बरक गोबां कमि थांमानि अबरनि बागै चिनि वानसुंग गरिखा चिनि चबा गरिखा अबनि बागैनो ताखरक बुखुरक चिनि बुबाग्रानि इमां दंगो दफा न कासे सिकुट खलायनानि बागै हेकाय आबुनि बागैनो बुबाग्रानो पुइला निसिमिनो जों बर सुबावै खायखा ब एनआरसी नि केस खायफ्रो चिनि बरम गोनां बिके रांखल आनो साहर रंजित बुबाग्रा जों दिल्ली नंगो जों थांना नांगाना केतामनि बागै का एनआरसी नि केस खालायनो बागै जों थांका सय खायखा आबुनि परेखनो तेरे के बुबाग्रा बायसम सबाव गदालखा सेबिनि पुइला सबा कतर चिन Ramchandraghat no ungo Ramchandraghat ni nini sonkholaनि सिमे पद्मबिल जरा बुबाग्रा याकुं कुगै हिमका नरं नुखाना नरबादिनो हिमका गोबांमा बरक गोबांमा लाइबुमा दंगो Ramchandraghat नि सुतरां बुसकांनि जे चंगमारि 16 तारिखनि जे चंगमारि वो जों कायसा लाइबुमा सैनानि थाङै दंगो साल बुरुम ताबुक लाइबुमा सैजागै दंगो Ramchandraghat जों दूर हिनै ताबुक गोबांमा जागाबो जों थांका अब दूर हिनै बरक 10-15 जना छै ताबु बर कासे मिसिल कतर आहायकै ताबुक तै क्वाक लाइचिन बर रखायलायो बुबाग्रा आयु ब्लकखुन TIPRA सारक मोथांजाखुन थानसा आयु ब्लकखुन हिनै सुल गामि लायो ताबुक कामि जों आवाय थायलाय दंगो के आबुनि बागैनो ताखुरक बुखुरक चिनि थिनां काहामनि बागै TIPRA सारक बानचि जानायनि बागै जत दफा मोथांजांनायनि बागै जों जतनो थानसा मावनाय जों थानसानि दिगिसि मा थांनाय बुलायमा बाय वालायमा बाय जों थानसा फायगला नासेलेमा बाय थानसा फायगला जों हामजांनासि मा लांनाय बुबाग्रा हामजांनानि ककसे साव